गोबाव समनिफ्रायनो बे जेंनाफ्रा सोलिगासिनो दङ। दा बेनिखायनो ट्राइबेल संघ बा ट्राइबेलनि आफादफ्रा गोबाव बोसोर सोमावसारदों हा हुनि जेंनाखौ जेरैखि जाया बोस्रांनांगौ होननानै। दा दिनैथ' जथेस्थ' नैबे समाव प्रब्लेमफ्रा सल्भ जागासिनो दङ। फरेस्ट राइट एक्टआ इमप्लिमेन्ट जागासिनो दङ आरो बेजों लोगोसे बेलेन्ड ब्लकखौ प्रटेक्सन होनायनि थाखाय जोङो काउन्सिल जेब्ला बिटिआर एकर्ड जायो बेवहायबो माखासे क्लज लाबोदों जे बिटिसिनि बाहेरायाव थानाय जोंनि ट्राइबेलनि हाफ्रा माने मालायनियाव ट्रेन्सफार जायै जानांगौ होननानै बेबायदि माखासे आयेनफोरखौ लाबोनो थाखाय जोङो नारसिनदों। दा आं सानो जे थांनाय समाव जिखिनि जालांबाय गोदान बेबायदि जानाय नंला आरो आसाम सरकाराबो ट्राइबेलनि जि लेन्ड प्रटेक्सन बिनि थाखाय माखासे इनिशिएटिभ लादों आरो ट्राइबेलफ्रा गोसो जायोबा माने जायखिजाया जायगायावनो गोबां हा बायनो हानाय बा माबानो हानाय प्रटेक्सन होनो हानाय बेबायदि बेबस्थाफोरखौ खालामदों। मानसिया सिखावै माखासे खामानि मावो सिगांनिफ्रायनो बेफोरखौ एक्सन लानाय जागोन। एक्सन लानाय बिथांमोना मालाबा एरेस्टबो जादों, जेलावबो थांदों। दा जायफोरनिखि सिखाव खावनानै बेबायदि सार्टिफिकेटफोरखौ लाङो बे मानसिफ्रा आयेननि साजा मोनगोन। गेजेरजों मोनोब्लाबो बेवहाय माखासे सिस्टेम थागोन आरो जेला अनलाइनजों होगोन बै समाव सोरबाफोर जुदि बेबायदि डुप्लिकेसि खालामनो नागिरोब्ला बिनि सायाव निस्सय एक्सन लानो हानाय मोनसे बेबस्थाखौ बेवहाय खालामनाय जागोन। दा नंखायनो आजिखालिथ' डिजिटेलनि जुग, गासैबो अनलाइनानो जागोन लासै लासैनो। बेखौ लानानै बारा साननांगौ गैया जे जुदि माबाफोर प्रब्लेम जायोबा बिनि सायाव आयेना बेबस्था लागोन। बिटिसि एकर्डआवबो दङमोन, बिटिआर एकर्डआवबो दङमोन। जोङो भारत सरकार आरो आसाम सरकार जों बेखौ लानानै जों सावरायबाय थादों। आङो मिजिंथिदों खम समनि गेजेरावनो कार्बि आंलंनि जेंनाया बोस्रांजागोन। শ্ৰদ্ধাৰ কোকৰাঝাৰবাসী জনগণ, ইয়াৰ দ্বাৰা কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অন্তৰ্গত অঞ্চলত বসবাস কৰা জনগণলৈ এটা জৰুৰী ঘোষণা আগবঢ়োৱা হৈছে। কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অধীনত প্ৰপাৰ্টি বা হোল্ডিং টেক্সৰ সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কাম পূৰ্ণ গতিত চলি আছে। যিসকলে এতিয়াও সেল্ফ এছেছমেণ্ট বা ৰি এছেছমেণ্টৰ কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰা নাই তেওঁলোকলৈ আমাৰ বিনম্ৰ অনুৰোধ, আপোনালোকে অতি সোনকালে অনলাইন যোগে সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কামসমূহ সমাধান কৰি লওক। তাৰ বাবে আপোনালোকে অনলাইন যোগে প্লে ষ্ট'ৰলৈ গৈ আসাম প্ৰপাৰ্টি টেক্স এপছটো ডাউনলোড কৰি এই এপছৰ দ্বাৰাই আপোনালোকৰ আধৰুৱা কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰি ল'ব পাৰিব। নতুবা play.google.com/store/apps/ৱেবছাইটৰ জৰিয়তেও আপোনালোকে আপোনালোকৰ কামসমূহ সমাধান কৰিব পাৰিব। যদিহে আপোনাৰ অনলাইন যোগে আধৰুৱা কামবোৰ কৰিবলৈ অসুবিধা পাইছে তেতিয়াহ'লে আপোনালোকে কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ কাৰ্যালয়লৈ গৈ ৱাৰ্ড কমিছনাৰৰ পৰা প্ৰয়োজনীয় আবেদন পত্ৰ অৰ্থাৎ ফৰ্মসমূহ সোনকালে সংগ্ৰহ কৰি লওক। বিতংকৈ জানিবলৈ কোকৰাঝাৰ পৌৰসভা কৰ্তৃপক্ষৰ সৈতেও যোগাযোগ কৰিব পাৰিব। ইতিমধ্যে আপোনালোকৰ সহায়ৰ বাবে মেগা কেম্প কাৰ্যসূচী অনুষ্ঠিত কৰি থকা হৈছে। ধন্যবাদ।